नवजितनि आरो आफन तेगु आयदास्रि उपाध्याय बिथांमोननि थाखाय बेसेबां रायजो राजाफ्रा बेयाव भिर जालायदों बेखौ नोंथांमोना नुनानै मिथिखादों जानो हागौ गोबां सुबुंफोरा Ada Suni, Suni. Oh, ada Suni. Ibale, ibale. Foto lo beda udah dia. Ada. Foto lo udah dia. Damai, foto lo udah dia. Foto lo udah dia. Aidasri kontrol.